डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव डिमाकुसि मिरु बैसागु खुंथाय आफादनि जि 32थि बैसागु खुंथाय बेनिनो बैसागु गेवलां बादायनाय बे बादायथिलिखौ बेखेवनो थाखाय जोंहा आसाम आयेननि आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिथांखौ हांख्रायदोंमोन नाथाय बिथाङा गोबां एंगारहायै जाहोननि थाखाय बिथाङा बिसिम सफैनो हायैखाय बिथांनि हाबाफारिखौ आं मावफुंबाय आरो आं थारैनो गोजोननाय मोनदों बे हाबाफारिखौ बेखेवनानै बे डिमाकुसि मिरु नैबे ओनसोलाव जे माने बैसागु खुंथाय फालिनाय बेयो जोंनि माने आनसलिकनि सिङाव एबा दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय फैनानै जेरैबायदि लोब लोब बाहागो लाफैदों बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथावना आरो बेयो जों बयबो मिथिगौ जे जोंनि ओनसोलाव दिनैनि माने थारिखआव माने खेराइ मोसानाय खेराइ माबा बादायलायनायफ्रा गोबां खम जालांनायनि खारनाव गामि गामि ओनसोलफ्राव खेराइ हानजाफ्रा गोमालांनो हमदों आरो नैबे बादायनायनि गेजेरजों निश्चयकै जोंनि गामि ओनसोलफ्राव थुलुंगा मोनगोन खेराइ मोसानाय खेराइ हानजा दिहुननो थाखाय जों बेखौनो हांख्रायदों आरो नैबेनि गेजेरजोंनो निश्चयकै रायजोनि गेजेराव मोनसे प्रभाब गोग्लैगोन जे जोंनि बैसागु फालिनाया साफ्रोमबो न'खरजों लोगोसे खेराइ मोसानाय थुलुंगा होनाय जायफ्रा गोसो गुदुं देंखोगिरि गोसो गुदुं मोसानो ओंखारनाय बिथांमोनखौ जों थुलुंगा होनो हागोन हारिमु बिलिफाङावसो बांसिन लोब रायजो राजाफ्रा बाहागो सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो नाथाय बेबायदि जिखिनि बैसागु मोसानांगौमोन बेखौ नुनो मोना मोनसे साम थायो मोनसे थाखोनि सुबुंफोर दङ जे हारिमु बिलिफांखौ लोब लोब फैनानै मोसानाय मोनसे जों थासारिखौ नुयो ज' ज' फैनायखौ नुयो बांसिन मानसि जानायखौ नुयो नैबिदि मोनसे गेवलां मोसानाय बा माबाखौ एसे मानसिफ्रा खम जानायखौ जों नुयो बे नंगौ खिन्थु माब्लाबा मानसिफ्रा बेस्थ'बो थायो नालाय सानफ्राव बेखायनो मोनाबिलियाव हारिमु बिलिफाङाव मानसिफ्रा गावनि खामानि मावनानै फोजोबनानै फैयो बेखायनो थुबुर जाफैनाय माने माबाया सुबुंफोरनि माबाखौ बिबांखौ बारा नुयो नंगौ आरो मोनसे साम दङ माने उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बे मोसानाय मुसुरनायखौ मोनाबिलियाव बारा हायो आरो बेबो नंगौ जे खायसे एसे लोंनानै माने लोंनायखौ इन्टारेस्ट लानानै बेबायदि मोनसे सुबिदाबो लानो नागिरो बेफोरखौ जों नुनो मोनो बैसागु खुंथाय बा बैसागु खुंनाय थिलिफ्राव बेखायनो बेफोरनि गेजेरजोंबो जों बैसागुखौ दावगाहोनांगोन आरो नैबे मोनसे जोंहा बुंनांगोन जे बे बारदै सिख्ला बादायनाय जि माने बादायनाय सोलिबोबाय थादों गोबां बोसोरनिफ्रायनो जाय माने सेथि थाखोआव उथ्रिनो हायो बादायनायाव देरहानो हायो बिथांनो मोनसे सनानि जिन्ज्रि होनाय जायो आरो बे सनानि जिन्ज्रिखौ मोनगिरि बिथांमोना थारैनो गोजोननायखौ जों नुनो मोनो आरो बेयो जोंनि थाखाय मोसागिरि जायफ्रा बारदै सिख्ला माने मोसानो गोरों बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि थाखाय बे एसे माने 1 तला सनानि दामि मोनसे सेन होनाय जाबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों नाथायबा बे बादायनाया खिन्थु डिमाकुसि ओनसोलाव जादों उदालगुरि जिल्ला हिसाबै बिटिआर नाङैनो मानो खालामनायनि बेबायदि राहा बेहाय मोनसे उसुबिदा दङ जे जोङो बेखौ उदालगुरिल' नङा सारा बिटिसि ओनसोलावनो एबा जेराव मोसाग्रा दङ बिथांमोनखौ कम्पिटिसन बाहागो लाफैनो थाखाय खावलायनो हायो नाथाय बिथांमोना सिंगोल फैनानै मोसानायाथ' सिंगोल माने हानजादों मोसानायनि गेजेरजोंसो जिहेतु बादायनायखौ सायख'यो नालाय खिन्थु माने सिंगोलै फैयोब्ला बे बादायहोनायाव एसे उसुबिदा जानायखाय बेखौ दासिम डिमाकुसिनि बाहेराव लांनाय जायाखै मानो होनब्ला बैसागु बादायनाय हानजाफ्रा डिमाकुसिनिफ्रायल' फैबाय थानायखाय आरो गुबुननिफ्रायबो जुदि हानजा हिसाबै फैयोब्ला बेयाव खुनु बादा गैया माने अपेन दं इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन भेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ
बाङाइ खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावकाटा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोनहा DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन